रावलिखौबो लोगो हमनो खोथा दंमोन बे मुगायाबो बुथालासो दार माखानि खामानि खिथुनो हारां खियानो खंसाय जालांबाय आंना आगे रांगावलायसो लामा नायबाय थाबाय बि दार माखानि मा जाबावनो ब्रा बि सानि न'आवलाय मा जाबावगोन गारि सुनानै थै हरबोसि मेन'खा लाइन मारिबाय दा आहा गारि सुनानै थैबाय दा आयु खाफालाबो नांगोल हालौनाय बादिसो आन्थोर जालांबाय बाव मोखांखौथ' बासिनो हायाब्रा जोबोद समायनाखा आंना खाफाला आन्थोर थाबालाय मा जानो बेनिखायनो रांगौलाय आंखौ गोसोथोब्रा पेपर ओइ नों दरबाय पेपार होनगासिनो दं पेपार होनाबा जाया नामा आं माने टेनसन बुजिदो नोङो बे पेपाराव जे दादा लिरो आं जे हिन्जाव मोनाखै बे पेपाराव होनो हागोन ना हाया नों बुरबक आदा पेपार होनाब्ला आरो दाउसेन एम्फौ एनलायाबो खोनायाब्ला आंखौ पेपार फानग्रा होननानै सोर मिथिबावनो आदा नों सोरखौ नागिरदों आदा पेपार होनबासो सैमा अमा बोरमायाबो पेपार फानग्रा होननानै आंखौ मिथिगोनलाय न' पेपारा आसा नों बे पेपारखौ होनो थाखायनो सियालबाथाय होसिग्राव बे पेपारखौ होफैबासो जायो नामा आदानि खोमाया बेंगा नामाब्रा आंखौ एथ' जर खोथा बुंदों पेपारा लाखिदो आं थांबाय थानोसै मानसिया मोजां गाज्रिब्रा भाद्र मासि सैमा नामा नोंलाय थादो आं थांबाय थानोसै सिनायल' दार माखानि आदै नै पेपारा सुवारा थांनो थाङाखै बिलाय साला हिन्जाव मोनाखै खोमा बेबो बर'ला आं बादि एखे जागोन एखे क्वालिटि गारि सुइनि आसिनि खेरिफ्रासो दिहुन जाजोब्बाय बेथनखौबो मोजाङैनो मोनै जों आगै रांगावलैनोबो फासा दख'ना हैनो हायै जों जालालाय दाखै भाद्र मासि सैमा फाग्ला बादिसो जासिगोन बादि आं जिरन गैयै खामानि मावै सैमा बांग्रा बादिसो जेर हासुरा जासिगोन साहाया लोंफैद' बिफा ओइ दाखोर मा साहा लोंफैद' र माथो बालाबगासिनो फाग्लाया मा बाबु जहना दाबो सिखाराखै नामा ओहो सिखाराखै हर जाबोदों फा नोङो फिसाखौ जेबो बुंला नामा आं मालाय मा बुंबावनो फिसाया जे सानफ्रामबो हर फैबाय थायो आं हले माबा माबिसो खोनागासिनो दं दे नोंथ' मिथिखायो समायना बिफाजों रादाय खानायखौ खोथा होनानैबो दिनै मानो गुबुन सिख्लाफोरजों बेरायबाय थायो बिलाय नायदै जोंनि खोमा गन्थंसो हासिगोन बियो बा दिनै एथ'रा थाब साहाया मादै मा होनदों एथ'ग्रा थाब साहाया समायखौ जायाखै बायदि मोनदों नों बेबो बाबु जहन बायदिसो जालांबाय गोबावजों सिखारग्रा दोमैलुखाय मिथियाखै बे जाम्बाया समा बेसेबां जादों गम दं नोङो 9 बाजिबाय साना थाखोमानायखायनो समायखौनो मिथियाखिसैलां नै साहाया जागोनलै मादै हाब मादै साहा मासे गोदै जादोलाय दोनो हाब दोनै सोमोन्दै सादा मादै मोननै बार सोमोनलायलायबाय आं मादै साहा लोंखांनानै हाखौनो जावफ्लेनोसैलां ए बाबु जहन सिखारबाय साहाखौ लुनसां लु दे माथो 9 बाजिबायलाय आं लोंथ'ला नामाय मानो आं दा हटेलाव लोंलांसै एथ'ग्रा फुङाव सोर लोगोखौ लोगो हमनो हांखुर जादों नोंलाय ओइ सासे लोगोखौ लोगो हमहैनांगौ लोगोना लोगोजों सासेखौ लोगो हम थांनो नागिरदों नोंलाय आफा बेरायफुं जानानै खर'खौ गरम खालामनाङा खर' गुदुं खालामनासो होनदों नोङो जों जे मा खोनागासिनो दं मिथिगौ नोङो मा खोनानो मा जादों नोङो आरो न'आव दामानि हराव फैग्रा नोंसोर बोराय बुरिया मा बुजिनो सेंग्रा मानसिनि मोजां मोननायखौ आं दा बादायाव नोंसोरनि फिसाला जानायमोनब्ला सानैखौबो हाबा लागौमोन आं नैबे फान्थाया जों मानसिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों सोरबा सिख्लाजों बेरायबाय थानाय नोंथ' मिथिखायो नोंनि आफाया
समायना बिफाजों नोंसोर सानैनि जुलिनि रादाय खानायखौ बेखौ मिथिनानैबो मा जुलिनि रादाय नोंसोर माब्लाबा आंनाव सोंनानै जुलिनि रादाय खादोंमोन नामा नोंगौ नोंसोर खोनानाया सैथो आं जाय सिख्लाखौ लानानै बेरायो बिनि मुङानो जाबाय प्रिया नार्जारि आं बेखौनो मोजां मोनो आरो बेखौनो हाबा लागोन अ दाखोर दाखोर मा आदा साबिया लाबो अ आदा गारियावनो दं नै लाबो गेटआ खुलियै बाप मासि गरमलै बाला अरबादि एखे गरमथार पुरा आगुन बाप जाथारगोन बे बिफाखौ मा गथ'लै बे दार माखानि प्रेमर बेमार महा बेमार दार माखानि बाल्थिंखौबो फुटबलसो गेलेलांबाय बियो मा डेन्जार गथ'लै बे दार माखानि महा कालमाथि बिलाय नै बिमा समायना बिदायाबो न'आव फैनो होन्दोंमोन मैगं हैथावथाव दाखोरा खौरांखौ लाना फैथोंसै औ आं खुमब्राबो खानानै दोन्दोंमोन मैथा बेसे खानानै दोन्दोंमोन आं बेखौनो लानानै थांथोंसै जागोन ओइ दाखोर दाखोर ओइ दाखोर मा आदै ओइ बिमा बै मैगंखौ लाबोलाय अ लांगौ है दाखोरनो है नै दाखोर मैगङा दे जागोन दे मादै दे दाखोर रथ'लाय अ मा आदै थाब फै न'आव आरो राजिबनि बै गोदान मबाइल नाम्बारखौबो लाबोफा जागोन दे आदै दे बे दाखोरा हिउ थांबाय हिउ फैबाय राजधानि एक्सप्रेसआव फात्ता मोननाय नङा औ आयं माबा आयं बे जोंहा नैबे समायना आयंनि जुलिनि खालारखौ फैगौ बैसाग दाननि 15 खालि थि खालामसै नामा जागोन दे आयं आंबो बिदिबा न'खरनि गासिबो जाथि खुरमाफोरखौ खबर होनोसै आयं बिदिब्ला दे जागोन दे आयं दे फै प्रिया बे आंनि आइ सोर बेलाय नोंहामजो आयै बिहामजो औ आइ नों बेबायदिसो खामानि मावमारबाय नै खोनादोंना नोंसाला मोजाङा जाय सिख्लानि मुं लादोंमोन बे गोदाव सोराव सिख्लाखौनो लाबोमारबाय मा जाखोब्रा हब्रालायनायलाय नुदोंना नोंसाला मोजांनि आखलखौ मा लानानै फैदों जोंनि मान सनमान गन्थं खोमा हाजोब्बाय नों जोंनि बिमा बिफानि खोथाखौ खोनासंमारासैना नों बे सिख्लाखौ लायोबा दसेबो जायगा गैया बे न'खराव नोंसोर जुदि गनायाब्ला आंबो बे न'खराव दसेबो थानो गोसो गैया थ' प्रिया जामारबाय बियो बिमा बिफानि मान सनमानखौ हेल' राकेश बुंलाय नोंथां जोंखौ न'खरनिफ्राय आं मिथिखाजोब्बाय नोंथां जास्ट सुनिला आंनो फनाव खोन्थाहरदों सिन्था खालामनाङा दे माबा नोंसोर बे आंनि आदै महेश मोननानि न'आवनो थाहैथ'दो साबिया बे खामसालि गोजौआवनो दं बहाबा थांदों आदैमोनहा गुवाहाटीयाव आलासि जाहैदों साननैसो जाहैगोननो न'आव रावबो गैया गोजोननाय थाबाय राकेश नोंथां दे नोंथां नोंसोर थग्रो आं दसे उनाव सहैगासिनो दं जागोन दे दे
ओइ आयं आयं अ आयं मोनफैदों औ नों दा गैया दं आयं सिङाव जिरायफै अ जागोन दे जिराय आयं जिराय आयं आदा आदा औ नै आयं मोनफैदों थांगौ दासो सफैदों आयंमोना ओं दासो बहाबा थांदों फैदों आयंमोना थाङाखै जों बेयावनो फैखादोंमोन जारु साहा बानायहैलाय औ आदा नांला नांला आयं साथा लोंला। नांलायला आयं मोनहा जिरायथ' ओं आयं औ नोंनाव जों मोनसे गोनां खोथा लानानैसो फैदोंमोन मा गोनांथि खोथा आयं ना न'खरावसो माबा जादों नामा जेबो जायाखै आयं बाथ्राखौ बोरै बेखेवबावनोथाय आं खुगायानो गेवाखै मा बाथ्रा आयं मानो गोनो गोथो जाबाय थाखो बुङा मानो बाथ्राया बेनो आयं जोंहा आयं समायनाखौ जन फिसानो जिथु जुलिनि रादाय खादोंमोन बे जुलिनि रादाय खानायखौ जों फुरा खालामनो हानाय नंला आयं मा बाथ्रा बुंखो आयं बेखौ ओं आयं नोमायंआ थिगखौनो होनदों मानो होनबा जोंहा जहन फिसाया गाव मोजां मोननाय सासे सिख्लाखौ जुलि लानो न'आव लाबोदोंमोन बिफा दाख्रायनायाव बे सिख्लाखौनो जुलि लागोन होननानै न'निफ्राय ओंखारलाङो आयं नोंसोर जि बाथ्रा बुंदों बे नोंसिनि गोरोन्थि नङा आंनि बिनानावखौ दिनै गोबां सुबुंफोरा मिथिखानाय बादि जुलिनि रादायखौ आं मा रावजों आं मा मोखांजों देखायबावनो आयं जोंखौ निमाहा होदो गोरोन्थिया जोंनिनो जाबाय जों थांबाय थानोसै आयं दे आब' मा जाखो जारौ मा जाखो मानो गाबखो आं बे संसाराव थाला आब' बे संसाराव थाला मा जाखो नोंहा आं दिनै बे संसाराव थाला आब' आं बे संसाराव थाला मा जाखो बुङा मानो जारौ आदा राजिब बोरो बहा बैथिं खारलांदों आदा ओइ आदा खारलांबाय जारौ समायना रथ' मा खालामनो सानो समायना आंनि जिउखौ मा खालामनो सानो समायना नों सोर आंखौ सोबानो आंखौ आखाय होनो जाय सिख्लानि मुं लादोंमोन बे गोदाव सोराव सिख्लाखौनो लाबोमारबाय नों बे सिख्लाखौ लायोबा दसेबो जायगा गैया बे न'खराव प्रिया नों बेहायसो प्रिया नों गाबदोंसो नों दुखु दाजासै प्रिया दिनै आं नोंखौ मोनना जोबोद गोजोन मा औ समायना आं नोंखौ गोसोजों मोजां मोनो समायना बे संसाराव नों गैयाबा आं थांनानै थानो हानाय नङा समायना I love you आदा आदा समायनाखौ नों जेबो दा बुंसै राजा नों आंनि बिनानावखौ बासायनायजों लोगोसे गनायना लानानै आंनि मान सन्मानखौ रैखा खालामबाय आं नोंखौ मा रावजों फुजिबावनो राजा आदा फै राजा दिनैनिफ्राय आंनि बिनानावखौ नोंनो गथायना होबाय समायनाया नोंनिसै आइ आफाया जों सानैखौ जुलि होआ मालाय मा जानो दिनै जों शिब मन्दिराव सानैजों जुलि लायगोन आदा la la la
गोसोखौ गोजोन मोनो नोजोरनि अननाय मोनना गोरबोखौ थाजिम मोनबाय नोंनि अननाय मोननानै गोसोखौ गोजोन मोनो नोजोरनि अननाय मोनना गोरबोखौ सुग्लायनाय मोनो मोजां मोननायनि बे गेजेराव आं दि नोंनावनो गब'बाय गोरबो सिङाव थानाय बायदियै नोंखौ गोबानाय बायदि मोनबाय गोसो होनायनि बे गेजेराव आंबो नोंखौनो गोबाना लाबाय मोजां मोननायनि बे गेजेराव जोंनि देवलिङा गोरोबबाय नोंनि अननाय मोननानै गोसोखौ गोजोन मोनो नोजोरनि अननाय मोनना गोरबोखौ थाजिम मोनबाय थाबावनाय मोनलायथारबाय गेजेराव जोंनि माबाफोर थालांबाय थालांनाय आंबो मोनबाय जोंनि गेजेराव माबाफोर थालांबाय बुंस'हायै हरखाब गोरोबनाय नोंनि आंनि मोनसे जिउआव बुंस'हायै मिथिस्लाबै जोंनि हरखाब गोरोबनाय मोनसे जिउआव सानफ्लांबाय थायो नोंखौ लानानै गोसोनि आन्दो फैसालिया आंबो सानफ्लाङो नोंखौ लानानै गोरबोनि फैसालि रुबैयाव नोंनि अननाय मोननानै गोसोखौ गोजोन मोनो नोजोरनि अननाय मोनना गोरबोखौ सुग्लायनाय मोनो नोंनि अननाय मोननानै गोसोखौ गोजोन मोनो नोजोरनि अननाय मोनना गोरबोखौ थाजिम मोनबाय मा इसिबां गोबाव जाखो बुंथायालाय नेला नामा बस आवरायनोसै आवरायदो गांहाब मारबाय नोंगौ दांहरनोसै आं मा जाखो माथो गुलुबायसो नङा इन्जिना पिकआप लाथ'वाखै र' साला सान्दुं गोसायाव बाल बुथानि साइकेलबो गैया बालबो गैया थांलाय फैलाय रिन्दाव थानांगौ रिन्दाव फैनांगौ हाब फाग्लाथा मुंथां साला बिमानि खर' पेपारालाय माथो जाखो बिलाय थैखोना माखो बे बिमानि दाउलाया पेपार गुदुं पेपार सोरबा हिन्जाव दोनखारलां